नैबाव नै उठफैग्रा नैबाव खारबाय थाबदों इनि दं नै ओरै फै उथि नैबाव नै माबाया उठफैग्रा लांफै इनि बासायगासिनो दं नै नों गावहैग्रो थां नों गावहैग्रो थां मस्ती नजरों में तेरे अखियों से सासे अबाव थाबोलायखो ए आं फल खालामदो नङाबा थाबफ्लाबायगोनबो शेट गैलामोनलै थैथारसिगोन मेथो जाखो नै दालाय बुनियावनो नेट गैला आंना बासायगासिनो दंसै हनै बावनो मालाबानो बासायखांख'बावबायब्रा एरबाय सासे गावथारबाय ओ भाई साहब हेडशॉट के साथ सासे गोजौनिफ्राय गोलैबोगौ हेडशॉट नांजानाय गोजौनि दालाय बेयावसो थाबथाबाय आरो मा डेड बडियाबो ओ भाई साहब हेडशॉट खेननै हेडशॉट नांदों थैबाव एनिमिया होद बे एनिमि रिभाइभ खालामलायबाल' नै नैबे माबा नांगौबा नैबाव लांफै मा मोनो खेनथाम गाहाम लाजायो नै एनिमिलै गावलाय एनिमि दं एरफ्लाय एनिमि दं थैबाय फैदो आया नेट गैला आं मोनसे थाबथाजोब्बाय हा मा ओंख्रि ए बैयाव आखाइखौ लांनो ओरै फै गावफैलाय नैबाव नै उठफैग्रा नैबाव खारबाय थाबदों इनि दं नै ओरै फै नैबाव नै माबाया उठफैग्रा लांफै इनि बासायगासिनो दं नै
जुदि नों गाव गिदिर थां नों गाव गिदिर थां जागावबो मिथिबाय रिप्लाय एनिमे खालामबाय खालामखो आइया आंखौसो होबाय दाना खालामबाय सानदों न' सिङाव हाबनानै थाखोमादों आयौ नेटआ 300 थाखा नांना होबाय रा आंनाव नोगोद बुरजा टकन दं मोनथिया ग्लबेलबो दं बे न' सिङाव दं बासायलाय आंखौ मैना सोरबा बासायलाय आं ट्रेनाव थांफिनसै मिथिबाय गावथारबाय बेखौ हो अ नैजोंसो गावथारबाय गावथारनो हाखोना माखो होनदां लागाव गासिबो रुम थाजोब्बाय माथो गासिबो लांजोब्बाय बिगुरा आंखौ माल माथाफोरखौ दंसो दाना जेबो गैया आंनाव मेडिकेलबो गैया नेट गैला मिथिबाय आंना रुक जाओ रुक जाओ रुक जाओ रुक जाओ किधर से मार रहे भाई तुम यार क्या उन्होंने मोनसेसो आयौ जाना दाना मेडिकेल गैलाना आंहा जारला जाबाय ग्लबेलबो गैया मेडिकेलबो गैया ओरै ओंखारनो ओरै ओंखारनो जाबाय सोर होबावलायखोरा आन्थु गैयालाय मेडिकेल मोनसे दंबावो जाबायमोनलाय सेस मेडिकेल गैयिजों थैबायरा सेस